গণেশগুৰিৰ এই স্থানত চলিছিল মৰণ যজ্ঞ। হোটেল লাগিব ২,৫০০ তেনেহলেহে কাগজটো ল'ব সিহঁতে পইচা নিদিলে কাগজ নলয় আৰু ইন্ट्र' ভিডিঅ' जायफोरखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थागोन। दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलखौ जुदि अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै। गिबियावनो नोंथांमोननि सिगाङाव आङो मोनसे गाज्रिथार भिडिअ दिन्थिनो आखायाव लादों आरो बे भिडिअनि गेजेरजों माने जों बर' हारिखौ एबा जोंनि बर' हारिनि मोनथायनि थाखाय जिहेतु जुजिनाय जादोंमोन बेखौ माबायदि फोरमायनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला निस्सय हमनो हागोन। दा आं ओरैबायदिसो सानदों बे ससे भिडिअखौ नायनानै बा नुसनबायोब्ला प्रमद बर', बिआर फेरेंगा आरो गबिन्द बसुमतारी बिथांमोनहा NDFBनि मुङाव मा खालामखो माने बेखौसो साननो गोनां बाथ्रा जागोन आरो बे भिडिअखौ बिथांमोनहा नुसनबायोब्ला गावखौनो माबायदि मोनगोन एबा बे भिडिअनि सायाव माबायदि रिएक्सन खालामगोन आं बेखौ बुंनो हालिया। अब्लाबो भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय। दा भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनो प्लिज कमेन्ट खालामहर कमेन्ट बक्सआव आं नेनानै थागोन। ক'ত আছে নৰহত্যাকাৰী ৰঞ্জন দৈমাৰী? গণেশগুৰিৰ এই স্থানত চলিছিল মৰণ যজ্ঞ। আমাক চাকৰি নালাগে, একো নালাগে, মোৰ ল'ৰাকো নালাগে, চাহিবিলে শাস্তি দিয়ক, ফাঁচি দিয়ক ডাইৰেক্ট চৰকাৰে। এই স্থানতে নিৰীহৰ তেজেৰে ফাকু খেলিছিল ৰঞ্জন দৈমাৰীয়ে। বঙহৰ তেজেৰে ৰক্তৰঞ্জিত হৈছিল গণেশগুৰি। গণেশগুৰিৰ এই স্থানৰ পৰা প্ৰায় ৪ কিলোমিটাৰ নিলগতেই সুখৰ জীৱন কটাইছে ৰঞ্জন দৈমাৰীয়ে। দশম অসম আৰক্ষী চাৱনীৰ এটা বিশেষ ঘৰ, ঘৰটোৰ নাম সেউজী চৰা। নীলা ৰঙৰ টিন পাতেৰে আৱৰি আছে ঘৰটো। আপুনি শুনি আচৰিত হ'ব এই ঘৰটোতে থাকে ৰঞ্জন দৈমাৰী। ২০১৯ বৰ্ষৰ ৩০ ফেব্ৰুৱাৰীত যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ডৰে দণ্ডিত হৈছিল ৩০-১০ বিস্ফোৰণৰ মূল অভিযুক্ত ৰঞ্জন দৈমাৰী। কয়দী নম্বৰ ৩৭৫০। কিন্তু এয়া জানো কয়দীৰ জীৱন? ৰঞ্জন দৈমাৰীৰ বাবে কাঁহী বাতি পৃথক, অন্য লোকৰ বাবে সেই কাঁহী বাতি নহয়। দৈমাৰীৰ বাবে খাদ্য আহে 10 APBNৰ কেণ্টিনৰ পৰা। সেউজী চৰাৰ পৰা ওলোৱা সোমোৱাটো বিশেষ বাধা নাই দৈমাৰীৰ। NKTVৰ গোপন কেমেৰাত বন্দী হৈছিল কেতবোৰ দৃশ্য। बे ससे भिडिअखौ नायनानै माने गोसोआव ओरैबायदि दुखु मोनबाय आं आरोखि बेक्तिगत भाबै गुबुना मा सानो आं बेखौ मिथिया। सोरबाया रंजानोबो हागौ जिहेतु रन्जन दैमारी सारखौ बेबायदि एसेबां गाज्रि बिमुं होनाय जादों। दा सोरबाया रन्जन दैमारीनि सायाव माने गोबां माने बोराबनायबो थाखोमानो हागौ। नाथाय आं बेक्तिगत भाबै रन्जन दैमारी सारखौ दि एसेबां गाज्रि बिमुं होबाय बिनि सायाव आंनि गोसोखौ आं जोबोद दुखु मोनदों। दा बे आंनि अपिनियन आरो। नाथाय मोनसे खोथाया साननो गोनां बाथ्रा, रन्जन दैमारी सारा थारैनो गाव बेबायदि बिमुं मोननो थाखायसो हारिनि थाखाय जुजिदोंमोन नामा? दिनैहाय बिथांनि दुखु दाहाजों सैनांनानै जिहेतु गंसे फिसा जेंलाब्लाब न'आव सोरगिदिं रैखाथि हान्जानि बेंखनथायाव थानानै गावनि जिउखौ बारग'होनांगासिनो दं। दा बेखौबो गुबुन हारिफ्रा माबायदि नोजोरजों नायदों नोंथांमोना नुखाबाय। दा साननो गोनां बाथ्राया बे गोजोन गोरोबथा जिहेतु खालामबाय रन्जन दैमारी सारनि जिहेतु सागानजोंनो जानानै फैबाय BTR एग्रिमेन्टआ। नाथाय अब्लाबो दिनैसिम बेबायदि नासयजानाय अबस्थायाव जों दङ एबा रन्जन दैमारी सारा दङ। दा बेसो साननो गोनां बाथ्रा। जों माब्ला उदां जागोन बिनिफ्राय? बे ससे भिडिअआ जानानै थांबाय। दानिया गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय जिहेतु जौगानायनि मुङाव BTR जादों। दा बे जौगानायनि मुङावनो BTR सरकारा आथिखालनि UPPL दोलोनि जिहेतु चेयारमेन मेम्बारफोर बिथांमोनहा ओरैबायदि कारापसन खालामदों गरिब गुन्द्राफोरनि जिहेतु माखासे मोननो गोनां अधिकार बेफोरनि सायावबो बिथांमोना कारापसन खालामदों। दा बेफोरनि माखासे भिडिअ ओंखारदों। भिडिअ जाहैबाय तुलसिबिल प्राइमारिनि जिहेतु चेयारमेन आरो मेम्बार बिथांमोननि सोमोन्दै PMAY न'खौ लानानै माखासे कारापसननि भिडिअ ओंखारदों। नोंथांमोना नायदो। কাগজপত্র নিয়ে গেছি আমি, তারপরে কি কয় মেম্বার
এই যে বাউসানি 1500 লাগে আয়ু আমি তো না জানে তুই তো আগে কই নাই আমার হাতে তো পয়সা নাই কইছে আমি কোন পাবো রে আমি 1500 টাকা আমি গরিব মানছি কই পাবো এমনি টাকা নাই হাতত 1000 নিছে আগে নিছে ওরা 1000 নিছে আগত এখন কোনখানে পাবো আমরা কইছি আমি না না হবো না বাউসানি কই মেম্বার না আমি 1500 টাকা দিবার না পাই আমি ফাই না পাই আমি দিবার না পাই মেম্বারটা পয়সা লাগে বলে পয়সা লাগে গোটা আহিছি বলে গোটা হুমাইছি বলে গোটা হুমাইছি বলে পয়সা লাগিব আর লাগে বলে না হব বলে ক্যান্সেল করবো বলে অভিযোগ মানে ময়ো বেনিফিচিয়ারি হিচাপে ময়ো জমা দিবা কৈছো তাৰমানে মোৰতো ইমান পইচা নাই মই 500 টাকা দিছিলো আগত তাৰমানে জমাই লোৱা নাই ইয়াতে ফুল পইচা লাগিবই কিমান টাকা বিচাৰিছে প্ৰথমৰ 1000 আছিল এতিয়া 1500 আগৰ 1000 তো দিছে দিয়া নাই মই এতিয়া আৰু কিমান বিচাৰিছে টোটেল লাগিব 2500 তেনে হলেহে কাগজটো ল'ব ইহঁতে পইচা নিদিলে কাগজ নলয় আৰু চেয়ারম্যানের নাম কি সুবুর কি সুবুর আলী কোনটো ভিজিট দিছে এইটো তো সিভিল আর মেম্বারটো হল আমার কেশব ব্রহ্ম সবৰ পৰা পইচা লৈছে পইচাটো 100% সবৰ পৰা আমি কালি 8 জন বা 10 জন মান আছে কালি দিয়া নাই বাকিগুলা সবে পইচা দিছে बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोनहा जे हमनो हाबाय आं बेखौ मिथिखाबाय जे आथिखालनि जिहेतु इउपिपिएल सरकारनि मेम्बार चेयारमेन आरो गुबुन गुबुन खामानि मावग्रा जिहेतु बिथांमोना गरिब गुन्द्राफोरखौ सोलायनायनि मुङाव एबा डेभेलपमेन्टनि मुङाव माबायदि सोबख'गासिनो दङ माबायदि माने कारापसन खालामगासिनो दङ बेखौ निश्चय नुनानै हमनो हाखाबाय जानांगौ दा बे जानानै थांबाय दा गुबुन मोनसे भिडिअआ आरोबाव दङ सरकारा माबायदि बाहायो आथिखालाव मानसिखौ 1500 रांनि थाखायनो माने सरकारा ओरैबायदि खानानै दोनदों माखासे आइजोफोरखौ जाय आइजोफोरानाखि फरायसालियाव सानजौफुनि ओंखाम सङो बिथांमोनहा बेसेबांबा गोबावसै दिनैसिम गावसिनि माखासे मोनथायफोरखौ डिमान्ड खालामगासिनो दङ दा बे डिमान्डखौ सरकारा होगोन होआनि थाखाय फंसेबो खोथा बुंनाय दिनैसिमबो खौरां बिजोङाव नुनो मोनाखै आरो अफिसियेलि बेफोरखौ माबायदि खालामदों बेखौबो जोङो नुनो मोननाय जायाखै हिमन्त मामा बिश्व शर्मानिसिम जों बुङो जाहाथे जोंनि नांगौखिनिखौ जोङो 10000 माहे जों बिदों जाहाथे हिमन्त मामाया जोंनि बिनायखौ गनायो गोख्रैनो आरो जोङो इलेक्सनाव जोङो 1,18,000 जन दङ जों जुदिबा जोंनि बिनायखौ जोंनो होआ जोंखौ इलेक्सनाव मोननाय नङा सासेबो जों मोना जोंखौ मोना आरो जों गनायनायबो नङा होनायबो नङा बेनिखायनो जोङो हिमन्त मामाखौ जों खावलायो जोंनि बिनायखिनि माहे 10000 खौ जाहाथे जोङो मोनो ইহঁতে স্কুলত যাই ইহঁতে খাদ্য খায় ল'ৰা ছোৱালীৰ লগত খাদ্য খায় এই খাদ্যখন কোনে বনাইছে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা নাজানে নেকি ল'ৰা ছোৱালীৰ খবৰ লৈ আছে কোনটো স্কুলত ৰান্ধা হৈ আছে কোন স্কুলত ৰান্ধা বন্ধ হৈ আছে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা স্কুলত যাই পেলাই এইটো ইহঁতে তদন্ত কৰি আছে কিন্তু হেমন্ত বিশ্ব শৰ্মা আমাৰ ৰান্ধনীৰ ওচৰত যাব নাপাৰে নেকি जे आइजो बिथांमोनहा गावसिनि मोनथायनि थाखाय बेसेबांबा गोबावनिफ्रायनो धरना बायदिसिना हाबाफारि लाबोगासिनो दङ अब्लाबो सरकारा बिथांमोनखौ खेरायाखै दा साननो गोनां बाथ्राया बेनो समान अधिकार समान मोनथाय बेफोरबायदि माखासे स्ल'गान होनानै जिहेतु आसाम सरकार आरो भारत सरकार आरो बिटिआर सरकार जादोंमोन नाथाय बिथांमोना दिनै समान अधिकार समान मोनथाय बेफोरबायदिनि एबा समान जौगाथाय बेफोरबायदिखौ जुदि थारैनो मावफुंनो आखायाव लादोंब्ला दिनै बिथांमोननि डिमान्डखौबो बिथांमोना निश्चय माने सुफुंनानै होनांगौमोन दिनैनि भिडिअआ जोबोद गोलाव जाबाय दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'बाय गाबोन आरो मोनसे भिडिअजों लोगो मोनबावगोन थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि